हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायनाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गरेस्वर माने एलेका बा खैराबारि बे जि माने बाथौ थानसालि माने सिना खनानि बे बाथौ थानसालिखौ आं नोंथांमोननि सेराव दिन्थिना आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै हिरिम्बा बाथौ थानसालि जि महामेला बे हिरिम्बा बाथौ थानसालि महामेलायाव आं दायो बेरायगासिनो दं दिनैसो नै फैदों माने आगोल खोनाबाय थादोंमोन दिनैसो हाबफैसिगोन दा आगोल ओरैनो फैदोंमोन नाथाय दिनै खेबसेबाव नायनो फैबाय आं बे बाथौ महामेलाखौ mau amle ha mau थांग्रोनो या लोगो मोनफैबाय जोंनि लोगो हिरिम्बा बाथौ महामेलायाव जोंनि लोगो कार्तिक बर' जोंनि लोगो बिथाङाबो माने परियाल फैदों ना परियाल फैदों जों गासैबो माने खैराबारि बारिबाबो जोङो माने बरियासे ज' नायनो फैदों आरो बाथौ महामेलाखाय नङा होमबा थांसो जाबाय मानसिफोर जों थांनो जाथ'बाय दा एसे जानाय लोंनाय खालामनोसै ओमफ्राय लासैनो थांलांबाय थानोसै आरो जों दासो फैदो जों दासो हाबफैदो जों दसे समनि उनाव जोंबो गिदिंना अखा लांसिगोन आरो जोंबो नायनोसै दसे बेरायनानै महामेला जाबाय आरो बे महामेलाया बे माने नैबे थानसालिनि बाहेरायावनो जागासिनो दं नैबे जाबाय गिबि जि खुलुमग्रा रायजोफोरा नैबेनो जेसेबां हायो आंबो सोरगिदिं गिदिंबाय थादों बेहायनो माने बे भितरावनो थानसालिनि भितरावनो माने जोबोद माने मानसिफोरा खुलुमफैयो बाहेरायाव बिराद माने माबाबाय थादों मानसिफोरा गिदिंबाय थादों बाथौ धोरोम आरो सानथौ आं नुनो मोनदों जिराय मोननाय आजिरा मोननाय नैबे बिथिं सलायगासिनो आरो लोगोसे माने जायफ्रा बेरायगासिनो दं गिदिंगासिनो दं नोंथाङा नुगासिनो बाथौ महामेला हिरिम्बायाव बे जाबाय खैराबारि बे खैराबारियाव माने नैबे माने साइडआव बहुत माने मानसिफ्रा माने गिदिंबाय थादों आरो नाथाय अनजालु फंबाय बारग' एम लोमसाव दैमारि आरो लोगोसे अनजालु फंबाय बारग' एमएलए जों साफा बर' फरायसाफोरनि गोसो गोरबोखौबो आवलिहोदोंमोन आरो मालाबा जोङो गामिनिफ्रायनो आर'नाइ लानानै गामसा गाननानै जों गावनि फोरोंगिरिजों नांलायबायनानै এইবার আমি সরস্বতী পূজা আমি নিজের বাথौ পূজাनि पार्टी होननानै जोङो गोबां दान्थेनि गेजेरजों नलबारि आरो बरपेटा जिल्लायाव बिराद माने मानसिफ्रा माने बे बाथौ थानसालिनि बे लुफुंनाय खामानिया जानायल' नङा बे आवगायगासिनो दङ आं खिन्थु खोनासंबावगौमोनलै आङो राजखान्थियाव नङा बेखौ आं बिसोरनि दैमारिखौ बाथौनि बाथ्रा बुंबा खोनासंबाय बिराद गोलाव लेक्सार होग्रा बेफोर 2 घन्टा 3 घन्टा 4 घन्टाबो होनो हायो नङा होमबा
दिहुनाखै बेखौ माने पारमिसन लानानै दिहुननो गोनां जायो दा आं सानो नरेश्वरा जे बाथौनि सायाव अनसायजागोन दिनै हिमाचलाव थाङोब्ला बा गुबुन गुबुन जायगायाव थाङोबा जोङो महाभारत रामायणखौ होननायखौ बुंनाङा होनना खिन्थु आं फैयै फैयै जोंनिया ओरैनोबा जि माने सिना खना बे मेलायाव सफैलायबाय बेलुनफोरा बेलुन बेफारिफोरा मिथिं जाबाय सोरबा बेफारिनिया मिथिं बेलुन बेफारि गासै माने सोरबा पापाल जादों सोरबा बुट जादों नैया सोरबा माने साना भाजा लुदों मिथिं बाबुमोना साना भाजादों मिक्सार बेफारि गासैबो सानाबा जागोन नङा नोंसोर जों बै हाबफैलायबाय नैबे मेलाथिं जि माने बाथौ मन्दिरनिफ्राय साइथिं फैनानै जि मेला जायो जि मेलानि माने फिल्डआव फैलायबाय फैनानै दखान पहार माने होगासिनो दं रायजोफ्राबो बिराद माने गिदिंगासिनो दं दा जेसेबां हायो आं नोंथांमोननि सेराव दिन्थिबावनो आं नाजालांबावगोन बा नोंथांमोना आंनि लोगोआव नोंथांमोनाबो नायफालांबाय जाबाय नैया बेपारिया घुमराय गजोब्बाय माने आं सुगाना लानो दाङो नैया गला मुसिल' फेमथ' रुमाल सुमाल लाना नेকি ভালদৰে মুচিল ঘুমৰাই গজোবদে ভালদৰে চাফা কৰি দিবি ৰাইজক জ্বালা চিটকি আহে যে ফেনটো অলপ মুচি ল'বি নহ'লে লেতেৰা খাই আছে না আমি নহয় খাবি কিন্তু लांगाबो फानदों नैया मेलायाव पुरा कास्टमार बिथिं माबायदि आब' बेपारा माबायदि बिसानरा मोजां नङा माबा नङा नियमनि हामदो ना बेसे दिन जाखो नोंथांमोना बेहाय माने जिरायनाया गलायाव आयौ ना औ माबा बेयाव सेमोन समन जानायाव नङा नै साननैसो गेजेराव माने बेसे दिन जाखो नै दा गोदानाव साननै जाबाय दा साननै जाबाय बे साननैयाव माबायदि जादों बेपारा गथाय हाबाद्रायबो नङा मोजांद्रायबो नङा नियमनि सालायबाय आरो थिगैनो दं हानाय मेला होनना बुङोब्ला नाय बेबायदि माने जि गला बा जिखुनु दखानफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बिथांमोनाबो बिराद मोजाङैनो माने मेलानि लोगोआवनो बिथांमोननि जि बेफार बे बेफारखौ सालायलांगासिनो दं नैया फारि फारियै ओरै फास्रा दं दख'ना दं बिथिंबो दं नैया बिथिं नैबा इन्दि नामा बे नामाबा बिमा इन्दि नामा आब' इन्दि गोजा माबायदि होदो गांसेयावलाय बेखौलाय नैखौ 2300 नैबे नैखौ 2500 होदो थिगैनो दोङो नैया नैबे जाबाय इन्दि गोजा न'निफ्राय फैदों नोंथांमोना खैराबारिनिफ्राय लकेलानो होनबा न'आवनो दानाय थिगैनो दङ नैबे जाबाय न'आवनो दानाय जि माने एम्फौ आदसा लाथा एम्फौनि दानानै नैबे जि माने इन्दि होनना बुङोब्ला मानसिफ्रा आगोल बिराद फेमासमोन दाबो माने बिराद फेमास माने बिराद खस्थ' नङा होमबा बिराद खस्थ' जायो नै आबौमोना बिराद बरिया न' दानानै माने फानदों जोबोद मोजां जादों थिगैनो दं आदा मा खबरलै डिउटि माने खालामगासिनो दं ना माबायदि नांदो डिउटि खालामनानै बरिया नांदों दे थिगैनो दं दे आदसा थिगैनो दं बेरायगासिनो दं नोंथांमोना दख'ना बेफारियानो जा माने दख'ना बेफारियानो जा बा जिखुनु सबजि माने सबजि नङा इयाव साना भाजा बेफारियानो जा बा जिखुनु बायदि रोखोमनि बेफार दं बे माने बाथौ जि महामेला बे बाथौ महामेला सिना खनानि बे बाथौ महामेलायाव माने जि माने मेला बे मेलायाव माने जानाय लोंनायबो दङ लोगोसे बेबायदि बैग्रि बेफारि दं बिथिं बैग्रिया जिरायगासिनो दं बेबायदि माने गासैबो जि जाय माने जेखौ माने गोसो दं बा जेखौ माने बिथांमोना सिलेक्ट खालामो बेखौनो बायदों जेरैबायदि नैथिं बेग फानगासिनो दं प्लास्टिकनि बेग बायदों नैया बिथिं बेग बायगासिनो दं माने गावनो माने फानदों नैबे 200 दा बेबायदि माने मना बेग सोरबा गथ' गथाय दङ बेखौ लानो हागोन नोंथांमोना बिराद मोजां माने ओंखारदों नङा होमबा बेसेबांबो बेहाय 200 दालागै बेसे सेल जाखो माने साननै गेजेराव जाबाय मतामति 20टा 30टा जाबाय थिगैनो दं बिथाङा 20टा 30टा फंबायमोननिया बेहाय माने बे दखानखौ बेबायदि होबावदों नैया
Dimakusi fैदों Dimakusiनि नोंसोर बेबायदिनो माने गिदिंबाय थाखायनो बेफार खालामनानै जेराव प्रग्राम जायो थांखायो थिगैनो दं दा दिनै साननिया माबायदि जादों दिनै हाबा नङा मोजाङानो जादों थिगैनो दं जानाय लोंनानै थिंनिया आर'नाइनो नैबे आर'नाइ रेस्टुरेन्ट आरो मा दंबावो नैबे दावदै खेला नैबे आरो माबा ग्लास खुबैनाय खेला खेलानिया दा उनाव दावदै न' अन्नाय ओइ 20 ताकानि मिशन नाय इखो मोनसे खुबिनानै अन्नाय हो orang omnan istena मोनसे अन्नाय र दामनानै दै अन्नाय टर्नियत टर्नि मोनो आरो ना 40 ताका गोना मोनसे नायना बाया गासन ओरै जाबाय good hangsो मासे मोनखाबाय दा मोनखाबाय दे बायलै रायजोफोर खनसेल' गायनो दे आरोबाव दे Bisa aja nah. Halo रायजोफोर मैया खेबसे लागायनो मोनदों आं सोखो माने खेबसे लागायदों आं माने गिलास खुबिदानायाव बे गिलास खुबिदानायाव मोननायसै आरो खाफाल लोङो नोमालाय जेबो मोनबायब्रा नैया Mampu lu gembak, bapak tu ni kami tu, itu pada bila ni orang kami tu gimana kaya, no atau no punya, ini ni masuk ni mana, jadi ni macam tu, dah tasbih kan bang? Oh, tasbih ada. Jadi boga baca dah fungsi, baca ni ada, dah mana? Apa? Melan nabung lam mana ngabikek Korea, kita pun sana tu kaya, jadi mana? Dari batutan saling melabi melayu mana? Kan sampai ada kesian kamu nanti sampai dia angin pasti kalau nak jadi mana hangsir dia mana apa? Pasti kalau dia mana desain main dong desain mendem mana nabung belang mana berapa batu ni sesuai mana berdua mana belang kecil mencet bolongnya besok mana mana jadi mana dapat belang mana dia hangsir tu mana apa? Yang bayar, dengan batu tadi, batu tadi balik juga, batu Muhammadah dan Muhammadah itu tidak ada. Yang namanya pan, yang pan tanah yang mudah, mana bukan kurmialaba, milaba mitapan dari dan mudah, tuang bahar bersih itu yang mana itu sampai deng. Karena namun lepas jilang kasih tuang sinar pelaji batu Muhammadah, batu Muhammadah kan namun di Sarawak, tidak ada, ada lagi ada bawa, jintilan. Hah? Kenapa lagi mana batu banyak saya? Buat apa lagi? Lagi ada ibu lagi. Apna lalu sorornya di mana dulu? Oh lagi. Apna lalu enak. Mana Muhammadah karena Aisyah na onde beda kan Aisyah. Oh lagi. Mana Dari luar amar jini batu ji mana mondir, hei batu mondir itu apna lagu dorkan kori bae. Nisoi korwani. Hai. Hai, boya. Aji kene poribe kene gala lagi se. Betul lagi se. Berapa Karena apna lagu skania mana tu? Karena apna lagu montu bhalo lagi na karena bhalo kana. Hai. Ini sabu lagi apna lagu. Ini sabu lagi lagi. Nah, asur. Allah mau lagi buat. Tiga sampai dua. Tentang Sarawak, ini berapa tahun ini
जि मेला बाथौ थानसालिनि बे बाथौ थानसालिनि हारि गोनां मेलाखौ नोंथांमोनखौ दिन्थिबाय आरो नोंथांमोननि सेराव दिनै आं जोबोद बेराय दिन्थिबाय नैया गासैबो नैया थानसालिनि सेराव थांनो सलायदोंमोन दिनै नोंथांमोना भिडिअ नायनानै माबायदि मोनखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय लोगोसे दिनै आं नोंथांमोननि सेराव नबजित बर'नि चेनेल हेल्प रायजोफोराव नोंथांमोननि सेराव दिनै बे हिलिमा बाथौ थानसालिनि जि महामेला दिन्थिनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि सेराव आं होबाय गोजोन्थों बाय बाय